नि नामा रामसातारि साउदी बिथा जोङो साउदी बिथायाव बाजार जायो। जोंहा न'खराव आंनि फिसा हिन्जाव फागुनिया फरायनो हरदोंमोन बिगुमै लाहानाव नै दिनै दासिमहालागै थांनाय समबारावनो बबे जायगायाव फरायनो दोनदोंमोन? खख्लाबारियाव दोनहरदोंमोन सिमला स्कुलाव फरायो बालिका स्कुल। जिदिना गोमादो हिदिना बिगुमै मोना नागिरबाय मोनासै दिनै नागिर फैनानै दिनै खानबा जाबाय। दिनै शुक्रबार दिनै जों मा राहा खालामबावनो। सोरजों थांदों होनना सन्देह खालामदों? जोङो सन्देहआ सासे गथ' मा नाम थाइजौगुरिनि भनिका गथ'जों थांफानाय जादों। दिनैसिमहालागै जोङो नागिरना मोनाखै मा खालामगोन मा राहा लागोन। गतिके रायजो राजाफोरा जोंखौ खालामना होदो। गतिके रायजो राजाफोरा जाहाथे बे सावगारिखौ नुनानै जोङो बेसेबां हालाय-फेल जाजोबना दङ। गतिके बे सावगारिखौ नुनानै जोंनो रायजोफोरा जोंनो मोजाङै खबर हरबानो जाबाय। इयाव नुबाय बायोबा आंनि फिसाजोखौ जाहाथे नै गथ'खौ सावगारियाव नुबाय बायोबा नै फिसाजोखौ जायखि सोरबा नुबाय बायोबाथाय रायजो राजाफोरा जाहाथे रायजो राजा नुदोंबाथाय जोंनो जाहाथे कन्टेक्ट नाम्बारखौ मा होनदोंमोन खोथा हरनायनि खार'नै रायजो राजाखौ खावलायबाय।